जोंनि रायजोखौ सलायनो गोनां बिजाथिफोरखौ दिनै जि सायख'नाय मोनथायल' नङा बे आंनि मोनसे बिबान भारतनि नोगोरारि हिसाबै साफ्रोम नोगोरारिया जायहा भट होनो हानायनि मोन्थाय मोनबाय बिसोर बयबो भट होनांगौ खारन जोंनि भटनि गेजेरजोंनो बिसायख'जागोन जायफ्रा जोंनि हादरखौ खुंनायनि बिबान लागोन। अखा हानाया नोंथांमोननि थाखाय मोनसे माबा मोनसे आशीर्बाद होनाय बायदि जागोन नामा जेराव फामे बिबारा फख्रियावसो बारो बेथ' जोंनि माने मा होनो भारतनि जितु हारिमु आरो धोरोमनि बिथिङाव जेफोर जोंहा फोथायनाय दं बे मथे अखा हाबा लोक्षि गोलैनाय बेयो मोजांनि बाथ्रा निस्सय बेखौनो सानो जे बे मोजाङानो जागोन। दिनै 9 तारिख 99% नोंथाङा देरहागोन नामा? 99 नङा आंथ' केन्डिडेट आंथ' 100%खौनो सानो रायजो राजाया निस्सय माने जेरैबायदि केम्पेइनाव आंखौ मदद खालामदों बा आंनि खाथियाव फैदों बे मथे भटखौबो होगोन होननानै आं सानो आरो बेनिख्रुइ साबसिन बाथ्राखौ नोंथांमोना मोनथिगोन बा नोंथांमोनखौ मानसिफ्रा खला खलि खोथा बुङो खिन्थु जों केन्डिडेटखौ एसे लाखोमाबो खोथा बुङो थेवब्लाबो जोंनि खाथियाव फैनाय मथे जों सानो मा बे जोंनिनो सापर्टार आरो बेखौ नायोब्ला आंनि केम्पेइन टाइमाव जेखौ नुदों बेयाव 100% माने देरहासार जागोन। सार नोंथाङा गेलेहैनाय तामुलपुर बिधानसभा बियाबाव थांनाय हराव मोनसे गुलि गावलायनाय जाथाय जादों बेखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो? आं बेबायदि जेबो मोनथिजोबा गुलि गावनाय बा माबा मा होनो बेबायदि फायरिं होलायनाय जादों होननानै बुंदों अदेबानि मोनसे बाथ्राखौ जायगानि मानसिफ्रा बुंदों डिटेल्सखौ रावबो बारा मोनथिया जे बेवहाय मोनसे गारि बेंथेलायनाय गावजों गाव माने अन्थाइ खुबैलायनाय आरो गारि बुख्रुबलायनाय बे जाथाया जादों आरो बेवहायनो बे खोथायाबो ओंखारदों जे बेवहाय गुलिनि सोदोब खोनादों अदेबानि दा पुलिसनि एफआइआर लस होनाय जादों मोननैबो माने हान्जा बा माबानिफ्रायबो आरो आं सानो पुलिसा दिनैनि गेजेराव बेनि गुबै माबाखौ दिहुननो हागोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायो सार नैबे समाव? रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो बे जोंनि बिबान जों सासे भारतीय नागरिक हिसाबै जोंनि रायजोखौ खुंनायनि थाखाय बिजाथि सायख'नायाव जों बयबो बाहागो लानांगौ आरो गावबा गावनि माने जितु साननाय बे साननायखौ लानानै भट होनांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनै जायखौ रायजो राजाया भट होगोन आरो बिथांमोनानो देरहालांनानै बे रायजोखौ सालायनायनि बिबान लागोन। 100% आसामाव बिजेपि सरकार बेखौनो रोखा जाबाय नामा? बेथ' रोखा जेरैबायदि नुदों खारन आंथ' केम्पेइनाव बिजि नाथाय जेब्लायबो जेब्ला ससियेल मिडिया आरो मा होनो खौराङाव नुयो माने टिभिफ्राव नुयो अब्लाथ' माने बेखौ रोखा जायो जे जोंनि जितु अपोजिसनफोर दं बे अपोजिसनफ्रा बायस्रानानै माने थेर बेथेर जाबाय आरो बेनि उनाव जिहेतु रावबो गैया गतिके आं सानो एनडिए हिसाबै एलायन्सआबो बिराद मोजाङै दं आरो बे हिसाबै माने मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव एनडिए सरकारानो जागोन आरो रायजोआ एनडिएनि फेभारावनो भट होदों होननानै आं सानो।